खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी। दिनैनि फोसावनो लानाय आयदायानो जाबाय बड'लेण्ड हालामाव बिसायख'थियारि थासारि। बेनो जादों बड'लेण्डआव खुंनो लानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय राजखान्थि हान्जाफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ थाथिर हायै सानफ्रोमबो बास्लायनाय गुदुं थासारिखौ नुनो मोननाय जादों। बांसिनै बे हान्जानिफ्राय बै हान्जायाव बास्लायनायखौ ओरैबायदि नुनो मोननाय जादोंदि अबर' आरो बिजेपिनिफ्राय बिपिएफआव, बिपिएफ आरो एबिएमसुनि बारग' दैदेनगिरि आरो एआइइउडिएफनिफ्राय इउपिपिएलआव बास्लायनायखौ जोबोर नुनो मोननाय जादों। जाला मण्डल कमिटि बिजेपिनि दैदेनगिरिफोर बिरन्जय बसुमतारी आरो कुन्जुलाल मोसाहारि बिथांमोना बिपिएफआव हाबबाय। थांनाय 2015 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव अबर'नि जानानै कक्लाबारि समस्तियाव गेलेनाय गोख्रों बिजाथि कुमुद दास बिथाङाबो बिपिएफ हान्जायाव हाबबाय। फारसेथिं एबिएमसुनि बारग' दैदेनगिरिफोर आरो एआइइउडिएफनि जिल्ला दैदेनगिरि आरो बिपिएफनि सोद्रोमाफोर आरो गोबां रायजोफोरा इउपिपिएलखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव हाबफैदों आरो हाबफैदों। नाथाय दासान्दि बेबादिनिफ्राय सोर हान्जाया मा बेसेबां लाब जागोन बेनि थि खौरां हमदांनो हानाय जाथ'वाखै। नाथाय नैबे रोखा जाबायदि बड'लेण्ड हालामारि राजखान्थि खालामनायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि अनगायै गुबुन जेबो राजखान्थि हान्जायानो बिटिसिआव जेबो बेसेन गैया, बेयो गले गले फोरमान जाबावबाय। बुंनो थाङोब्ला बेनो बड'लेण्ड हालामारिफोरनि सांग्रांथियारि बेसेन गोनां मोजां राजखान्थियारि आखुथाय। नाथाय नैबेखौ बुंनो हानाया रोखा जाबायदि बड'लेण्ड हालामारि राजखान्थि खालामनायाव देग्लायनिफ्राय अबर' मुङै राजखान्थि गेलेनाया जोबथा जाबाय। बड'लेण्ड हालामारि राजखान्थि खालामनायाव सुबुङारि नोजोरजों सुबुं दारा गुबै खान्थिनि लामा बेखेवफिनजानायखौ देग्लायनिफ्राय नुनो मोननाय जाबाय होननानै बारग' एमसिएल अनिल बसुमतारी बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिसायख'थियारि फिन मोनसा जाहोथाय जानो हाथाव गासै गाज्रि थासारिखौ एरायनानै सोलिलायनो थाखाय मोनफ्रोमबो हान्जायानो गावबा गावनि थाखोआव खामानि मावलांनांगौ दंसै होननानै खावलायहरदों। बे समाव फोसावजानाय खौराङा एसेनोसै। गोजोनथों। अनिल बिबिसि।